गोजोन्थों मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन। दिनैहाय आङो नैबे जायगायाव फैदों माने सान्थिपुर बाजार बेयो। दा जाय सान्थिपुर बाजारखौ नायनो गोसो दङ नायलांनो हागोन, आं देखायलांगासिनो दङ। नैबे बास स्टेन्डआव दंफैयो आङो। मोनसे बास स्टेन्ड बेवहाय बेंटलबो थांगोन, ओमफ्राय ओरै निज्लागुरि थांगोन, ओमफ्राय हरै बाक्सागाव थांगोन होननानै बुंदों आरोखि। दा आं बास स्टेन्डखौ देखायग्रोगोन। बास स्टेन्डखौ देखायखांनायनि उनाव आं बाजाराव हाबहैगासिनो दं। जायखिजाया नोंथांमोना बाजारखौ नायनो गोसो दंबा नायलांनो हागोन आरोखि। आं गासिबो सान्थिपुर बाजाराव मा मा मोनो आं बेखौ देखायलांगासिनो दङ। दा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। उनावनो आं बास स्टेन्डखौ देखायग्रोबाय। मानगोनां रायजो राजाफोर, नैबे सान्थिपुर बाजाराव बास स्टेन्डआ बेनो। बास स्टेन्डखौ नायनानै लाबानो जाबाय। जुदि मालाबा सोरबाफोर फैनो गोसो दंबा फैनो हागोन। बास स्टेन्डखौ देखायग्रोबाय आङो। दा दसेनि उनाव बाजारखौ हाबगोन। बाजाराव नैबेजों बाजार हाबबाय। बाजार हाबनाय लामाया बेनो, ओमफ्राय बयलारफोर फानलाबायो बेवहाय। बाजारा बैनो दे सिंजों, नैबेलाय बाजारा बेजोंनो हाबलांगोन। नैबाव बर' सिनेमा जागासिनो दङ नैबे जायगायावनो। नैबेलाय जायगा नायनानै लाबानो जाबाय। जायगाखौ आं देखायलांगासिनो दङ। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जायहा सान्थिपुराव फैफेराखै उनाव फैनो हागोन। बाजाराव मा मा फानो आं गासिबो देखायलांजोबनो सेस्था खालामगोन। मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि लोगोफोर। बाजार एरियानि लामाया गाज्रिथार नै, हाखर हालाजों। बाजारनि लामा जेबो सुबिदा लामाफ्रा। बेजों बाइक दखान, दरजा दखानफोर होलाबायो। लामाया नैबेजों दादगारि थांगोन, ओमफ्राय मोनसे लामा दंबायो नैबे बेंटल, ओमफ्राय नैबे आवजा थांगोन लामाया। जायहा फैनो गोसो दङ फैनो हागोन। नैबे बिफाङा नैबावनो दङ डाइरेक्ट दादगारि बे लामाया। बे बाजारा सिङाव हाबहैगोन, आं हाबहैथ'वाखै। दसेनि उनाव देखायगासिनो दङ। नायनो लादो। दादगारि थांनाय गारि बास स्टेन्डआ बावनो। दादगारियाव थाङोबा बावनो मोनजोबगोन गारिफोरखौ। सान्थिपुर बाजारलै लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर, सोरबा फैनो गोसो दंबा फैनो हागोन। सान्थिपुर बाजार मोजां जायो नै, आंबो फैफेराखैमोन। होमबा जों सिङाव हाबलांनि बाजार गेजेराव। आंबो फैफेराखैमोन, दा दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आङो सान्थिपुर बाजाराव। बेनि थाखायनो मा मा फानो नायलांनि, मा मा मोननाय जायो। मा मा फानो नायलांनि दै। बाजाराव हाबफैबाय। लामाया बे। मोननाय जायो आं देखायलांगासिनो दङ। घुरिबो फानो नै बावहाय। हाथाय एरियाया गुवारथार। साहा दखान दै, साहा दखान। बाजार हाबहैसै, मा मा फानो नायलांजोबखानोसै दिनैहाय। नैबे गद्रेज फालें दखान सान्थिपुराव सोरबा फैयोबा बायफैनो गोसो दंबा बायफैनो हागोन। गालामाला दखानाव नायनि जोङो लंपेन्ट गस्ला फानग्राफोर। सान्थिपुर बाजारनि गला फानग्रा बायदिसिना फानलाबायो। सामब्राम बानलु फानग्रा जायगा बियो। आं सिङाव हाबफैबाय। बानलु सामब्राम फानग्रा जायगा। बाजार
एसे खम मोनदों आङो जोंनि बेंटलनि बाजारजों हाया एसे डाउन बेंटलनिफ्राय सान्थिपुर बाजारा बारा मानसि फैनायखौ नुलाबायाखै सेन्देल बायदिसिना फानो ओरै नायलांबावनो एसे मा फानलाबायो नायलांबावनो एसे बाजारखौ सान्थिपुर बाजारखौ नैबे लंपेन्ट गस्ला फानग्रा दखान फानो नायलांबानो जाबाय दे बाजारखौ नायखांबाय लोगोफोर आरो न'आव थांफिनसिगोन दा दिनैसो फैखादोंमोन नालाय आंबो माने सान्थिपुर बाजारखौ नुवाखैमोन दिनै नुबाय दा नायखांनानै न'आव थांफिनसिगोन दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन दा बयनिसिमबो गोजोन्थों।